पहली बार साजन की बुझी मालिया बात मांखा शाओ मारे शो आंशिलाई जाथांखा बुखानी जो पीछे देखो पीछे शाइनी जरा हो आंगली नंबाय खुमुलुं पार गौ बेरायनाय किसा बेरायलायबाय किसा मम जानायनाय केनेलाय दिनार खोलायनाय जादुयाय केनेलाय आमनि नों अर माफाय आंहाबो काहामके सायमानो नोंखे बा तंग थक ना दे आंखे बा सावई बा मानिया दे और YouTube channel no like, share, comment, and subscribe खाई दी ते बे आल्टोनो बस सिना ता पोक दे हम बाय